खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। चिरां जिल्ला एबसुनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दखरा आरो दालाइ एबसुखौ बेसेन नाङै फोरोंथाइ बादा खुंनायनि थाखाय साबायखर बावदों। मिरु एबसुनि गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखि बायदियै चिरां जिल्ला एबसुनि सिङाव थानाय मोन7 दखरानि सिङाव थानाय दालाइ एबसु आरो गामि आफाद एबा क्लाबफोरनि बानजायनायजों दान मोनसे गोलोम बोथोरनि बन्दनि समाव बे बेसेन नाङै फोरोंथाइ बादा खुंदों। चिरां जिल्ला एबसुनि सिङाव थानाय मोन7 दखरा एबसु फारियै काजलगाव दखरा एबसु, बासुगाव दखरा एबसु, सिडली चिरां दखरा एबसु, जिटी दुवार दखरा एबसु, बेंटल दखरा एबसु, निसिमा दखरा एबसु आरो बिजनी दखरा एबसुआ बे हाबाफारिखौ खुंफुंदों। बे दान मोनसे गोलोम बोथोरनि बन्दनि समाव बेसेन नाङै फोरोंथाइ बादा होनायनि थाखाय मोन7 दखरा आफाद, गासै दालाइ आफाद आरो गामि एबा क्लाबफोरनिसिम चिरां जिल्ला एबसुनि जानानै साबायखर बावहरदों सोलोंथाइ नेहाथारि राजा बर' आरो लोगो सोलोंथाइ नेहाथारि कामेस्वर बसुमतारिया।